आच्छा गिबियावनो आङो फुंबिलिनि मोजां हामलायनायखौ बावहरग्रोबाय। जोंहा डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशननि तत्वाबधानाव जोंनि जायनाखि संसद खेल महोत्सव बेयो इन्डिया मिनिस्ट्रि अफ इउथ एफेयार्सनि मोनसे नेसनेल मे बेखौ खुंनो लानाय जादों। बेयो जोङो ब्लक लेभेलाव खुंदों। दासिम जोंहा 7 तारिखनिफ्राय 25 तारिखसिम बे खेलाया सोलिगोन आरोखि। जोङो मोनब्रै डिसिप्लिनाव खुंदों बेखौ फुटबल बयस, काबाडि गार्ल्स, एथलेटिक्स बोथ बयस एन्ड गार्ल्स आरो टाग अफ वार। जोंहा मैयानि दिनाव जों दा क'क्राझार ब्लकआ जोंना 7 तारिखनिफ्राय 9 तारिखसिम सोलिगोन। बिदिनो बेनि उनाव दतमायाव थांगोन। दतमायाव 12 तारिखनिफ्राय 14 तारिखसिम सोलिगोन। बेनिफ्राय कुसुगावनिफ्राय गसाइगाव आरोखि जों फेस वाइसै बानायदों आरोखि। मथा मथि जोङो 25 तारिखसिम जों गसाइगाव फिनिशिं खालामहैगोन आरोखि। आरो जोंहा बेयो मोनसेल' आरोखि गभर्नमेन्टनि मोनसे मथ'आ बेनो जे एवारनेस प्रग्राम्स आरोखि। जोंनि गोथौ गोथौ गामिफ्राव बिदिनो गोबां जोंहा टेलेन्टेड प्लेयारफोर दं। जाहाथे बिसोरो गावसिनि टेलेन्टखौ शो खालामनो मोनसे जोंनो सुबिदा होदों आरोखि गभर्नमेन्टआ। दा बेनि उद्देश्यनो जोङो बे खेलाखौ खुंनाय जादों आरोखि। जा बेखौ गथ'फोरखौ मटिभेट खालामनो थाखाय आरोखि इन्सपायार होनो थाखाय जोंहा मोनसे प्राइज मानिबो दोननाय जादों आरोखि। फुटबलनि थाखाय जोङो दोनदों प्राइज मानिखौ चेम्पियना 15,000 आरो रानार्स आपआ 10,000 आरोखि। काबादियावबो थिग बेबायदिनो काबादिया अनलि गार्ल्सफोरनिल'। बाहाय जोङो 7,000 आरो 5,000 दोननाय जादों। टाग अफ वारआवबो 5,000 आरो 7,000 आरो 5,000। एथलेटिकआवबो मोनफ्रोमबो केटेगरियाव जोंहा मोनबा डिसिप्लिनाव जागोन जोंहा एथलेटिक्सआ 100 मिटार 200 मिटार 400 मिटार आरो लं जाम्प। मोनफ्रोमबो जोंहा माबायावनो डिसिप्लिनावनो फार्स्ट प्राइजआव 1500, सेकेन्ड पजिसन हल्डारनो जोङो 1000 होनाय जागोन आरो थार्ड पजिसन हल्डारनो जोङो 500 होनाय जागोन आरोखि। बेफोर थारमाने जों गथ'फोरखौ जेनेबा माबा खालामनो थाखाय आरोखि उस्कानि होनो थाखाय बे जिनिसखौ लानाय जादों आरोखि बे जिनिसखौ आरोखि। क्वालिफाइड जानायनि उनावहाय आरो गोजौआव थांनायनि आरो माबा मोनसे खाबु? औ निस्सय दङ। दा बेहा जाबाय लकसभा कनस्टिटुवेन्सि हिसाबै जोंहा बेखौ खुंनाय जादों। जों दा क'क्राझारनि जोंहा नोंथांमोना मिथिखागौ जोंनि बे क'क्राझार एमपिनि आन्दाराव जोंहा 3 डिस्ट्रिक्ट गोलैयो। जेरै क'क्राझार, चिरां, बाक्सा। दा जोङो क'क्राझार हिसाबै जा क'क्राझारखौ खुंनानै लाग्रोबाय। बिसोरो गावसोरनि सुबिदा मथे खुंगोन आरोखि उनाव। बेनि उनाव जोंहा इन्टार ब्लक एबा इन्टार डिस्ट्रिक्ट बेखौ खुंनाय जागोन। बेयो माला खुंगोन? बेयो गोजौनिफ्राय हाइकमेन्ड बादि जेलानाखि डेटआ फिक्स जायो जों बेखौ जायनाखि बेयाव चेम्पियन जानाय टिम जों बेखौ बाहाय इन्टार ब्लक जायनाखि LAC आव जानाय जागोन बेखौ जोङो बे टिमखौ दैथायहरगोन आरोखि। दा बेसिम सुबिदा दं आरोखि बे जिनिसा। माबायदि बाहागो लादों लाइमोनफ्रा? बेयावथ' खोब जोंथ' मैया नुदों आरोखि मोजाङैनो बाहागो जादों। जोङो टाग अफ वारआव मैया 10था टिमा पार्टिसिपेट खालामदों। काबादियाव बिदिनो 10था टिम पार्टिसिपेट खालामदों। जेनेबा फुटबलाव दं आरो दा एथलेटिक्सआवथ' फैगासिनो दं मानसिफ्रा। खोब एक्सपेक्टेड बहुद मोजाङैनो बे प्रग्रामा जानानै थांगोन आरोखि। बे रोखोमनि बादायलायनाया गिबि? जोंहा क'क्राझाराव बेनो गिबि खेब होननांगोन। थांनाय बोसोरावबो जायाखै बेनो गिबि खेब आरोखि बे संसद खेल महोत्सवनि गिबि खेब जोंनि बादायलायनाय।